बिजनियाव सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो हादों। बिजनी दलाफारा टल प्लाजायाव ड्राग्स फालांगि मावनायाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौ हमनो हायो। थांनाय मैया बेलासि समाव चिरां जिल्ला बिजनी पुलिस थानानि सिङाव थानाय 27 नं माहारियारि राजा लामायाव टल प्लाजानि साखाथियाव थानाय साहा गलायाव बिजनी पुलिसा ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। बिजनी पुलिसनि सिग्रोमनायाव प्रसेनजित दास आरो हरि दासजों लोगोसे ड्राग्सजों आबुं गं 13 प्लास्टिक कन्टेनार आरो गं 15 लांदां कन्टेनारखौ मोननो हायो। सिग्रोमनायाव मोननाय फेग्रा मुवाफोरनि लिरथाया 200 ग्राम। मिथिनो मोननाय बादिब्ला प्रसेनजित दासखौ साहा गलानि बिगोमा आरो हरि दासआ साहा गलानि खामानि मावग्रामोन। खाफालाव थायोब्ला 100 राङावनो नोंथाङाबो लाक्जारि गारिफोरनि बिगोमा जानो हागोन। नोंथाङाबो लाक्जारि गारिफोरनि बिगोमा जानो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला थाबैनो 9395408423 एबा 7086300199 नैबे जानबुं नम्बराव फन हरनानै लादो गांसे लटारि। बेनि उनावनो खाफालाव थायोब्ला नोंथाङा जानो हागोन गंबा टाटा आल्ट्रा बासजों लोगोसे महिन्द्रा थार स्कर्पिय बायदिसिना बेसेन गोसा गारिफोरनि बिगोमा। गवालपारा रंजालि बिहु सन्मिलननि डायमन्डनि जुबली खुंफुंनायनि मुङै होनाय बे लटारि खेलाया सोलिफु दाननि 30 जुलाइआव खुंफुंजागोन। बेनिखायनो गोबाव खालामालासे थाबैनो 9395408423 एबा 7086300199 नैबे जानबुं नम्बराव फन हरनानै अनलाइननि गेजेरजों लादो बे लटारिखौ।